Human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. Talia! Betul. Isra जिब जुनारफोरनो मिनिस्लुनो हानाय गोहो दं नोंनाव आंनाव मिनिस्लुनो रंजानो हानाय गोहो दं जुदि नों मोसौखौ होनो ओइ मोसौ नों दानो एसे मिनिस्लुसाय आं दानो नोंनो 1 लाख होगोन होनब्ला मोसौआ मा होनगोन बिदिसो होनगोन जुदि नों बोरमाखौ होनो आं ओइ बोरमा नोंनो दानो 10 लाख होनोसै एसे मिनिस्लुसाय होनबा बोरमाया मा होनगोन बिदिसो होनगोन बिदिसो होनगोन बोरमाया मा होनगोन बोरमाखौ जुदि जों मिनिस्लुनो थोनो रंजानो थोनो बोरमाया मा होनगोन बे 10 लाखखौ बुजिया बे 1 लाखखौ बुजिया बोरमाया डाइरेक्ट मोनसेल' शब्द होनगोन मा बिदिल' होनगोन हाया इसोरा बिसोरनो मिनिस्लुनो रंजानो हानाय गोहोखौनो होखायाखै मैसो दंना गैया नोंसिनावलाय मैसो बाफेल' Is there a buffalo in your village? मैसोआ माबायदि होनगोन ओइ मैसो आं नोंनो 5 लाख होनोसै एसे मिनिस्लुलै होनबा मैसोआ मा होनगोन होनगोन ना मैसोआ बिदि होनगोन बिदि होनो नङा होमब्ला नोंनो आंनो इसोरा मिनिस्लुनो रंजानो होदों जों मिनिस्लुनांगौ दुखु दाहा बयनावबो थायो प्राइम मिनिस्टारनावबो थायो चिफ मिनिस्टारनावबो थायो सिएमनावबो थायो बयनावबो दुखु दं नोंनावबो दं आंनावबो दं ओंखायनो जों दुखु जानो नाङा अराय सम रंजानानै थानांगौ आरोखि मैयानि खोथाया जोब्बाय दिनै गोदान खोथा दामदो Hello, Ania melempar ay. Oh yeah, India number 1, Polish before, Sharnali, Mohadine, I show now WhatsApp number hela. Oh yeah, India number 1, Boris before, Sharnali, Mohadine, I show now WhatsApp number hela. मेरा चिल्टा बंगिया किलो नोंनि महराव गरायाबो उन्दुफांगे हाय सना हेलो मेरा चिल्टा बंगिया किलो नोंनि महराव गरायाबो उन्दुफांगे Bibi kesenang menferakhriman hari mahlababe Oh yeah, ini yang number 1 Boris Prepo Sharnali Mohadine Aisyah WhatsApp number hela kaulah demi Shri Hai Swati Nando demi Onai di Shabin Poshinane
जानो खावलायदोंदि स्लिम स्लिम स्टाइलिश बादि नांगौ नोंनि अननायनि फिथा बिहरसिन आंनो फैफेराखैमोन आंनाव मालाबाबो India kenapa wah polis berhenti sarnani medem bohan ini Aisyah nawasab nawar hilang India kenapa wah polis berhenti sarnani medem bohan ini Aisyah nawasab nawar hilang जुदि एथ' बिदिनो गोजोननाय दङब्ला माने बिदि खालामो नङा होमबा ओंखायनो हारसिङै गोजोननांगौ नोङो हारसिङै गोजोननो रंजानो हायाबा नोंखौ रावबो गोजोनहोनो हाया आरोखि फिसायाबो दान्दैसेल' बिसियाबो दान्दैसेल' आजिखालि बिदि ओंखायनो बयबो माने गावनि गोसोखौ दाद खालामनानै हारसिङै सानै हयै बुजिनानै गोजोननांगौ नोङो जे ओंखामखौ जायो बे ओंखामखौ नोङो फुङावबो जागोन मोनायावबो जागोन सानावबो जागोन नंगौ नङा नोङो दिनै अमा बेदर जादों गाबोनबो जागोन समफोरबो जागोन दिनै नोङो दाउ जादों बे दाउखौनो गाबोनबो जागोन समफोरबो जागोन दिनै नोङो ना जादों बे नाखौनो नों गाबोनबो जागोन समफोरबो जागोन होमब्ला मा आं दुखु मोनो थालिया होमब्ला सानसे ओंखामा आलादा जुदा थायो नामा थायो नामा होमबा अमा बेदरा आलादा जुदा दं नामा नों जोनोमनिफ्रायसो अमाखौ जाबोदों नों बे अमाखौ दाबो जागासिनो दं नंगौना नंगौबा नोङो जे नाखौ जाबोदों बरफनि दैसानि दैमानि सागोरनि नास्राय बल्ख गोरि थेंगोना बल्ख रौ कमलकार गासिबो दिनैबो बेयो नंगौ नङा दिनैबो नों बेखौ जागासिनो दं नै खननोसै ओंखायनो बुंदों जेन' रावनिबो हौवाया खारा रावनोबो हिनजावा खारा बे बुस्थुखौसो बुंनो नागिरदों जुदि जानाय लोंनायानो एखेब्ला हिनजावाबो एखे हौवायाबो एखे बयफ्रेन्डआबो एखे गार्लफ्रेन्डआबो एखे बेखौ गोसोआव दाद खालामनानै जायजों हाबा जाबाय बिजों दलद थाबाय था बेसो आरोखि आंनि होननांगौआ दा बेखौनो आं गान खनसिगोन दे दामदो दे